थांनाय 2014 मायथाइयाव सिमला हुजयाव खुंनाय दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 10थि बोसोरसालिया जथुम्मायाव दुलाराय बाथौ गौथुमा खावनै बाहागोआव गावस्रादोंमोन। बै समाव दुलाराय बाथौ गौथुमा परमेश्वर ब्रह्म आरो बशिष्ठ बर' मोननै बाहागोआव गावस्रायो। नाथाय मोजांनि बाथ्रा, दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गुवाहाटियाव थानाय गाहाय बाथौ थानसालियाव गावस्रानानै थानाय मोन्नैबो हानजानि गेजेराव देवेन बर'नि सामलायनायाव जानाय जथुम्मायाव गोजोन सावरायलायनाया जोबनानै थाङो। बे सावरायलायनायाव मोन्नैबो हानजाया ज' जानायनि थांखि लायो। माब्ला खौसे जागोन बेनि खालार आरो समखौ थि खालामनाय जायाखैब्लाबो खौसे जागोना रोखा जाबाय। बे सावरायलायनायाव बाहागो लादोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि मोन्नैबो हानजानि गाहाय नेहाथारि फारियै गणेश दैमारि, बसन्त बर', फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारि, लाइमोन आफादनि बिबानगिरि रजेन बर', हरेन नार्जारि, माइनाव आफादनिफ्राय आफादगिरि सानसुलि बि. बर' आरो गोबां बिबानगिरिफोरा। बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावदों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि दा मोननै फेक्सन जाना थानाय दिनै अफिसियेल सेथि सावराय जथुम जानानै थाङो आरो बियो मोनसे धोरोमारि बाथौ धोरोमारि आफादनि थाखाय मोनसे मोजां खौरां होननानै साननांगोन। मानो होनब्ला बे साननैसोनि गेजेरावनो मोनसे प्लेटफर्मावनो मोन्नैबो हानजाया मोनसे प्लेटफर्मावनो जिरायनो हानाय मोनसे बिथिंनि सायाव सावरायनाय जादों। धोरोमारि आफाद हिसाबै गोबां जोंनि गेजेराव सोंलु जादोंमोन जे धोरोमारि आफादा बेबायदि मोननै फेक्सन जानानै थानायाव गोबां दुखु फोरमायदोंमोन। बेयो मोनसे प्लेटफर्माव थानानै धोरोमारि खामानि मावनाय आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव आरो बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय जोङो ज' जानानै खामानि मावनो थाखाय दिनै रायजो राजाफोरा खावलायदोंमोन आरो बे मोनसे मोगथां महर मोननो थांगासिनो दङ आरो बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि जानानै रायजोफोरनिसिम बेखौ गोनो गोथो साननाङा आरो मोजां मोनसे फारसे फैफिनगोन आरो बेखौ दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों जों मोनसे रायजो राजानो मोजां मोनसे मेसेज होनो हायो। बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमा दिनै जोबोद खाफाल मोजां होननानै बुंनांगोन। जोङो 2014 सननिफ्राय मोननै गावनानै दंमोन। जोबोद मोजां मोनसे लक्षणाव फैदों। जोङो मोननैबो गावनानै थानाय बाथौ गौथुमा ज' जानो थाखाय दिनै साखाफारा जानानै रायलायबाय नैबे गुवाहाटीनि बाथौफुरि हेड अफिसाव। जोङो आसा खालामदों फैगोन थाबैनो बबेबा मोनसे समाव ज' जालायलायनानै मोननैजों गोरोबलायनानै बर' जाथिनि बाथौ धोरोमखौ फोगोमनायजों लोगोसे बर' जाथिखौ मोजाङै मुलुगजोंसार महरै दाहैनो हागोन आरो ज' जालायनो हाहैगोन बे बाथ्राखौ आसा खालामनाय जाबाय। दिनै जों मोननैबो हानजाया ज' जालायनानै मोनसे थांखि लाबाय। थाबैनो जोङो मोननैबो हानजानि गेजेराव मिरु आफादनि मावसुमा आफादाव मोननैबो हानजाया बिथांखि लानानै थांखि आजावनानै जों ज' जानो थाखाय दिनै थांखि लाबाय।